बर' फिल्म इन्डास्ट्रिनि सासे मुंदांखा मेथाइ खनगिरि मुस्रिमा सुलेखा बसुमतारीनि अनजालु फिसाय बिथाङा 27 जानुवारि 2022 खालारखालि सुगार बेराम जानानै रुंसारि जालांबाय। नोंथांमोना बिथांनि न'खरनि जानानै आनान गसाइनियाव बोर बिबानो जाबाय, जाहाथे बिथांनि जिउमाया जेरावखि थाया मानो आलो गोजोनै थाहैयो आरो सोरगोआव जायगा मोनहैयो। बेनि थाखाय नोंथांमोना आफा इसोरनियाव बोर बिबानो जाबाय। जोबोर दुखुनि बाथ्रा, नोंथांमोना बिथांनि न'खरनि जानानै जाहाथे बिथांनि जिउमाया आलो गोजोनै सोरगोआव जायगा मोनहैयो, बेनि थाखाय नोंथांमोना आरज गाबबानो जाबाय। बिथांनि थैनायाव गोबां बर'नि गेदेमा सुबुंफोरा आरो फावखुंगुर फावखुंग्रिफोरा दुखु फोरमायदों। नोंथांमोननो आं मोननैसो स्क्रिनाव देखायना होनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरो बिथांनि न'खरनो बोर सारस्रि हरदो।